राहा गोथेबाय हा हु गैला मा खायदाबाव जाथि बंस'बाबो रावबो गैला दा बिहरावनो बयहाबो गोदोलांबाय जानांगौ जाया नङा साथाम साब्रै जालांबाय रायजोफोर अनदो गंसे दुखुथिया नखरनि सासे आइजोआ गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। चिरां जिल्ला सान्तिपुर 4 नं अदालगुरिनि राजु नार्जारिनि बिसि रिना नार्जारिया हार्टनि बेरामजों गोब्राब नारा-नाथा जुजिगासिनो दं। नंगौ खौरां मोननाय बादिब्ला राजु नार्जारिनि बिसि रिना नार्जारिया हार्टनिफ्राय थै राननाय बेरामजों भुगिनांनानै दं। नाथाय दुखुथिया नखर जानायलाय रांखावरिनि आंखालाव रिना नार्जारिखौ मोजां फाहामथाय होनो हायाखै। फारसेथिं रिना नार्जारिखौ फाहामथाय होनो थाखाय रां गैयै जानायलाय हा-हु फाननो गोनां जाबाय। थेवब्लाबो फाहामथाय होनो हायाखिसै फिसाय राजु नार्जारिया। बेनिखायनो दानि सोलिफु सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाय मोनगोन होनना खावलायहरदों राजु नार्जारिया। अजानावबो लांनो फैसा थाइसेबो गैला आंखौ हेल्प होदो रायजोफोर एसेबाबो थाइसे थाइनै आरो दानि सरकार गोदानबाबो फुराना सरकारबाबो थाइसे थाइनै अननानै होबा हामसिगौ नंबाय आङो। बेनिखायनो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनैब्लाबो जा एसे हायो रिना नार्जारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय अनसुंथाय हरनो हागोन। रायजो राजाफ्रा एकाउन्ट हल्डार नेम मिथुन नार्जारि, एकाउन्ट नम्बर 4292655447 IFSC कड SBIN 0007171 नैबे एकाउन्ट नम्बराव एसेब्लाबो रां अनसुंथाय हरनो हागोन आरो 7200804968 नैबे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। आंखौ अनदो बेयो आंनि बिसि हा-हु गैला रायजोफोर गासिबो डाक्टारनावबो अजानावबो लांनो फैसा थाइसेबो गैला आंखौ हेल्प होदो रायजोफोर एसेबाबो थाइसे थाइनै आरो दानि सरकार गोदानबाबो फुराना सरकारबाबो थाइसे थाइनै अननानै होबा हामसिगौ नंबाय आङो। एसेनोसै रायजोफोर आंनि बिनाया राहा गोथेबाय हा हु गैला मा खायदाबाव जाथि बंस'बाबो रावबो गैला दा बिहरावनो बयहाबो गोदोलांबाय जानांगौ जाया नङा साथाम साब्रै जालांबाय रायजोफोर अनदो। बे 4 नम्बर अदालगुरिनि जानानै आं बेखौनो रायजो राजाफोरनाव मोनसे मिथिहरनो सानदों आरो खावलायनो सानदों। बेनो जाहैबाय खावलायनो साननाया जाय 4 नम्बर अदालगुरिनि जाय खान्दा होननायनि हिन्जाव बियो रिना नार्जारि बे दा बिराद दुखुआव गोलैना दङ रायजोफोर। दा बिनि थाखायनो आं खावलायनो सानदों गामि जानानै बिथांजोनि थाखाय सोरबाफोर अननानै एसे थाइसे थाइनै बिनि थाखाय मदद हरोबा मोजां जागोन नामा आंखौ खावलायहरदों आखाइ खबजानाय रायजोफोर अननानैब्लाबो एसेब्लाबो बिनि न'खराव बिराद हालोदा गाज्रि जानानै दङ। 2 मासनि गेजेरावनो बिसिनि न'खराव 7 मानसि गोमाना थांबाय आरो दा नै सासे जागासिनो दंबावो। दा बेनिखायनो बिथांमोनहा थाखा फैसानि थाखाय बिराद प्रब्लेम जाबाय न'खराव बेराफारसे गोरिब। दा बेनिखायनो रायजोफ्रा अननानै एसे थाइसे थाइनै हरोब्ला मोजां जागोन नामा आरो जाय दानि सोरखार बिटिआरनि सोरखार बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों गामि जानानै बिथांमोनहा अननानै बे बियानि फिसा जायो बियानि फिसानि थाखाय एसेब्लाबो अननानै बिथांमोनहा थाइसे थाइनै मदद खालामोबा मोजां जागोन नामा आं खावलायदों। आरो जाय बिनि जाय बेमारिनि बिफा बेबो जाय पार्टिनिनो इउपिपिएल पार्टिनिनो बिराद योगदान होग्रा बिथांनि जानायनि आं बेखौनो नोंथांमोनाव आरो खालामनाय थाबाय आरो आखाइ खबजानाय एसेबाबो थाइसे थाइनै बिनाय थाबाय आरो रायजोफोरनाव। दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरो जाय दानि चेनेल सालायगिरि दैदेन बसुमतारी नामा बिथांनिसिमबो बे चेनेलनि थाखाय चेनेलाव आं हामबायनाय थाबाय आरो बिथांमोनखौ एसेनोसै आंनि बुंनांगौआ।